6 इंसि 7 इंसि जालानो हिनजावफ्रा, होमब्लानो हानाय नंला दा, होमब्लानो आंनि बेरायनायनो थिग। हेलौ रायजोफोर, खुलुमबाय बयखौबो। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो दिनै जावगोन जाहैबाय फामि सना इउटुबारखौ। फामि सना इउटुबारा सोर, आं नोंथांमोननो स्क्रिनाव देखायग्रोनि। मोना 6 इंसि 7 इंसि जालानो हिनजावफ्रा, होमब्लानो हानाय नंला दा, होमब्लानो आंनि बेरायनायनो थिगखासैहाय होननानै। नंगौ नामा? जों बांसिन खानाय नुयो बांगालफोरनिखौ गेदेर गोलाव गेदेर गोलाव होनानै खानो होननानै बुङो दा, जोंनि बर'फ्राबो फुननानै ला। रुको जरा, सबर करो। बेनो जाबाय फामि सना इउटुबार। नोंथांमोना बे भिडिअखौहाय जकिं हिसाबै लाब्लानो जाबाय, बेखौ जेबो सिरियासलि लानांगौनि गोनांथि गैया। आङो बेखौ जास्ट कमेडि टाइपआव बानायगोन। दाख्लै सप्तानै सिगां बियो आंखौ मा होननानै रायहरदोंमोन, आङो नोंथांमोननि एसे फोरमायनि। माने आङो बेखौ ओरैबायदि बुंदोंमोन, बियो न'आव दंहैयोमोन नालाय, ओमफ्राय बिसोरो फैगौमोन जाहैबाय, बेंगलरथिं हाबनानै फैगौमोन नालाय, बिनिखायनो आं आंनि न'आवहाय आंनि गामिनि जानायखाय आङो मोदोम माननायनि मुलि बिहरदोंमोन बेनावहाय। ओमफ्राय बियो बुंदों, जोङो टिकेटखौ केन्सेल खालामबाय, फावसयबाय होननानै। बे फावसयनायावहाय आङो फंसे बाथ्रा जावदों बेखौ फनावहाय, मा बांगाल हौवाफोरजों फैनो थाखाय टिकेटखौ केन्सेल खालामलायबाय नामा? नाथाय बियो आंखौ ओरैबायदि रिप्लाय होबाय दाने, दादु गोनां खुजायल' गोनां, ओरैबायदि बायदि बायदि बुंनानै आंखौ रायबाय। ओमफ्राय दिनैहाय केरेला सफैनानै सप्तासेनि उनावहाय आङो बिनि भिडिअ मा नुनो मोनखो? ओमफ्रायो बिराद मानो आरो लोगोफोर, नै नायनानै ला। दासो मोनदों आं नोंखौ साला। माने बियो हथातनै जाखांदों, बे फाफ्लियावबो दङ। नै मोजां जायासै भिडिअ, अब्लाबो आं नोंथांमोननो देखायबाय। माने ओमफ्राय आं नोंथांमोननो फटक मोनसे होनानै होगोन, नाय। बिराद बेस्थरा, माने बिराद गिदिर गिदिर जादोंमोन आरो। दिनैहाय बेबायदिखौ आङो नुफिननानैहाय बिराद मिनिनोबो ओंखारदों आङो। आंखौसो बुंदोंमोन बियो, दादु गोनां खुरु गोनां खुजायल' गोनां होननानैहाय आंखौ रायहरदोंमोन। आरो केरेला सफैनानै सप्तासेनि उनावनो बिथांनियावहाय माबा स्किन एलार्जि, माबा मोदोम माननाय सिथर जादों। दिनैहाय बिनि भिडिअहाय नुनो मोनबाय। आं बिथांजोनि भिडिअखौ लादोंमोन, हयथिं आङो ससेल' क्लिप लादों, बिनि जा खोन्थादों नै बेखौल' लादों आङो। नोंथांमोना फुल नायनो गोसो दङब्ला बिथांजोनि चेनेलाव थांनानै नायहैब्लानो जाबाय। दा बिथांजोनि चेनेलखौ आं टेग खालामखादों, टाइटेलाव फामि सना टेग खालामदों। बेयाव क्लिक खालामब्लानो नोंथांमोना बिनि फुल भिडिअखौ नुहैगोन। नाथाय आंनियावहाय नोंथांमोना फुल भिडिअ नुनाय नङा। बेनो रायजो राजा नोंथांमोन, जास्ट आं बेखौ फानि टाइप हिसाबै बानायनाय जादों। नोंथांमोना बेखौ जेबो सिरियासलि लानांगौनि गोनांथि गैया। आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नुयोब्ला शेयार खालामनो दाबाव, चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव, फेसबुकआव नुदोंब्ला पेजखौ फल' खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोननाय थाबाय बयनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।